जौसो लोंफैलायबावदों नै नै बेनोमोन आरोना नै नै लोगोफोरनि बे आइफवालि पिकनिक स्पटआवहाय फैलायबाय आरोना नै दिनैहाय ओमफ्राय नै मा जादों जाथायखौ नायलांदो मानि थाखाय जों बेयाव फैदों नै सानै साथाम ज' जादों नायलांबाय थादो आरोखि जौसो लोंफैलायबावदों नै नै बेनोमोन आरोना नै खिथाबानो जायोना नोङो बिफानिखौ खिथाबानो जायोना आं खोन्थाखादोंमोन नों दालों जों जोंखौ जेनेबा गाज्रि सिबिदोंबा माबानो ना जेनेबा जायगायाव ओमफ्राय बाव दाफैदे औ फैखाया आङो ओमफ्राय जेन'बा नै नोंसोरो लोङो थिग लांदां जायगाफ्राव लों बेबायदि जरना माबाफ्राव दालों आरोखि एबार बेबायदि फैयोब्ला लांदां जायगाफ्राव लों दे लांदां जायगाफ्राव जिराय ओमफ्राय बेबायदि जरना जरनि हाग्रा बायदिसिनाफ्रावहाय दाथा औ थांबाय सालाफ्रा ओइ नै ओरैबायदि असाइस गोजाखा सासे बैसो जालायनायनि आरो सासे गोलैसोखा आरोखि नै ओइ नै थांबाय साला बबेनिमोनथाय जायगाखौबो सोंनो रोंलाय लाङाखैसो ओइ जायगाखौ सोंहाय सालाया ओरैबायदि गाज्रि गोजा बैसो जालायनायनिसो सासे बुरै सालाय ओमफ्राय सासे गोलैसो हनै थांबाय हनै साला दालांजों महायनि मानसिफोर फैयो खालि बे बैग्रि बारियावल' लोगो लाफैनो खब मोनफैयो आरोना मानसिफ्रा आल्ला आखाइया हमथाना थायामोनब्ला दोला होब्लाजाबो जेबो दाय गैयामोन बिसोरखौ साला सासे गेदेरजों सासे गोरलैजों सालाफोरखौ मख्राय होनांगौमोन साला लाइन लाफैनो जायगा मोनिफोर ओरैबायदि साला सिखौ र'